प्रमोद सारा दैखौ नायना गिबाय दैया दाहारथारबा बर' बिमा बिफाफोरा कंफुनि गुबै सोदोबथिखौ बुजियालासिनो उल्थासो बुजियो। जेब्ला होसोयो मुसा नुयोब्ला फासयो जेब्ला माने मै नुबाय मोनजागोन आंबो मोनगोन होननानै होसोलाबायबाय मुसाया नुजाब्ला खारफिनबोबाय। आं फोथायो दिनै नोंथांमोना मुसा नुब्ला फासयनाय नङा। जोंनि गेजेरावबो बिर जोहोलावफोर दंमोन, बिसोरनावबो दावहा नांनायनि आदब खायदाफोर दंमोन। नाथाय जानांगौ बेफोरबायदि गोरोन्थि बुजिनायनि थाखायनो बैफोर आदबा दा जोंनि गेजेराव गैलिया। जाया बे जायगायाव कंफु सोलोंसालि माब्लाबा जानो हाया। नाथाय मानो सार? नोंसोर कंफु फोरोंगोन, गथ'फ्रा जानला मोनला बुलायलाबायगोन, बे माब्लाबा जानो हाया। बिब्दि नङा नोंथां, जोंहाबो कंफुआव माखासे नेमखान्थिफोर दङ, जानला मोनला खालामजाया। अब्लाबो जाथारनाय नङा। सारा गामिनि मानसिफोर बुलायलाबायनायखौ बुंदों नङा होनब्ला? बुंदोंब्ला बिनि दायनिगिरिया कंफुआ नङा सार, जौआसो। बेनि अनगायैबो कंफुनि सोदोबथिया दावराव दावसि खालामनाय नङा, दावराव दावसिखौ सिरि खालामनायसो। अब्ला मालाय समाजखौ कंफुजों मा दावगाहोनो हानो? हायो सार, जोंनि मानसिया कंफु गेलेनानै सासे अलिम्पिकनि चेम्पियन जानो हायोब्ला बेसे गोग्गाथाव। आंना गोरोन्थि जाबाय, आं साक्सेस खालामनो हायाखैमोन, आंखौ निमाहा होदो। जेबो नङा नोंथां। बिदिब्ला नोंसोर नोंसिनि खामानिखौ जुरिदो, जों थांलायदिनि। सोमखोर बाबु देरहाबाय, मैदेर बोराय गसबाय, सियाल बाबु जेनबाय। इनकिलाब जिंदाबाद, इनकिलाब जिंदाबाद। Papa dhamare kipa dilbani मेरा साथ। हाय दिनैलाय बेसेबां खुसि, हाबाफारि जानो थांनाय मैदेरा फैबाय। सियाल बाबुआ रागा जोंबाय, हनै मावजि पुलिसा हारा खुरबाय। सेसा एन्जरनि देरहानायाव सियाल मावजिनि बिखा आलौबाय। आहा आहा सेसाया खेबबाय सियालनि खोमा, एन्जर खेबबाय मावजिनि खोमा। सेसाया खेबबाय
उठाओ इंकलाब जिंदाबाद इंकलाब जिंदाबाद इंकलाब जिंदाबाद इंकलाब जिंदाबाद पुलिस के रंगो पानीजे पुलिस बेल गुंडा बनी मेल पुलिस गुर खीर बनी जुल पुलिस रूल कमानी जुल इंकलाब जिंदाबाद इंकलाब जिंदाबाद